30 एप्रिल फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरग्रोनाय थाबाय। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लादोनि। गाहाय रादाबाव दङ, सुप्रिम कर्टआ मोनसे फोसावनानै होबाय। गासै सेन्ट्रेल बिद्यालयफोरावहाय जयनिं लायोबा से थाखोआवहाय खमावनो 6 बोसोरनि जाथारनांगोन होननानै सुप्रिम कर्टआ फोसावनानै होदों। गोबां फोरोंगिरिफोर आरो दैदेनगिरिफोरा खावलायसेयावबो गनायनाय जायाखै, मानोना 2010 मायथाइनिफ्रायनो उन्दै गथ'फोरखौ एडमिशन लाखिनानै गोबां उसुबिदा केस मोननाय जादों। बिनिखायनो बिथांमोनहा गनायनानै लानाय जायाखै होननानै फोसावनानै होनाय जादों। मानास नेशनेल पार्कखौ बेरायनायावहाय आरो दावबायनायखौ दोनथ'नाय जाबाय होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बाबुल बर्मन हाग्रा बिफाननि फोसावनाय बायदिब्ला गोबां हाग्रा बंग्रा दुफुबनायनि जाहोनाव आरो बिदिनो लामा सामा बारहुंखा आरो अखाफोर हानायजों लामा गोथेनानै थानायनि जाहोनाव बेखौ बन्द' खालामनानै दोनथ'बाय होननानै बिथाङा खौरांनि गेजेरजों फोसावनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। रासिया हादरावहाय एलपि स्कुलावहाय सासे सिनाय मोनै दुथां उदखारि हानजाया स्कुलाव हाबनानै उन्दै गथ'फोरखौ गावग्लुंलाबायनानै आरो फोरोंगिरिफोरखौ गावग्लुंलाबायनानै होदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेयावहाय जायगायावनो 2 फरायसा थैनो गोनां जादों आरो 2 फोरोंगिरिफोरा जायगायावनो थैनो गोनां जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो आरो गोबांथार जखम जानो गोनां जादों। दा जखम जानाय गासै सुबुंफोरखौहाय फाहामसालियाव थिसननानै फाहामथाय होगासिनो दङ होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। आथिखालनि जाथायखौ लानानै ओम प्रकाश केरकेटारि आरो हेलेना दैमारि हिर' आरो हिर'इन महरैहाय मोनसे सायखं सावथुन फिल्म शुटिंखौहाय दिनै सनितपुर जिल्लायाव जागायजेनबाय। बिथांमोनहा 20-25 दिनसो शुटिं नांगोन होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। स्ट'री स्क्रिप्ट राइटार हिसाबै मुंदांखा पंकज लाहारियानो दैदेनदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों आरो गासै बर' रायजो राजाफोरखौ अनसायनो थाखाय बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों खावलायहरनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। मुम्बाइ महाराष्ट्रनि मुलुगाव मैया भिडिअ' पार्लारावहाय सासे 57 बोसोरनि दिलीप राव सेसपाल मुंनि सुबुङा पुलिसफोरनि आखायाव थैनो गोनां जाबाय। पुलिसफोरनि फोरमायनाय बायदिब्ला बेवहाय गोबांथार गैरकानुनी भिडिअ' गेम खालामनाय जायोमोन, गोबां रां गथायलायनानै। बिनिखायनो बेखौ होस्रांनो थाखाय थांदोंमोन। बेयावनो दिलीपआ थैनो गोनां जादों होननानै पुलिस बिफाननिफ्राय फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। दुखुनांथाव बाथ्रा, सनितपुरनि मिसामारि ओनसोलाव सासे बर' सेंग्राया गावनि जोनोमगिरि बिमाखौनो रुवाजों देनानै बुथारदों। मानाव ब्रह्म 25 बोसोरनि सेंग्रा होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों आरो बिमानि मुंखौ गालि ब्रह्म होननानै मिथिनो मोननाय जादों। माबा मोनसे बाथ्राखौ लानानै नांज्लायनाय जादोंमोन। बेयावनो बिसाज्लाया न' सिङाव थांनानै बिमा ओंखाम संफुबाय थानायावहाय रुवाजों खर'आव देदों आरो बाहेरायावबो बरननानै जोग्लि जोग्लि बुदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बिफाया बिसिखौ बासायनो थाखाय थांदोंमोन, अब्लाबो फाग्ला बायदि जानानै बिफाखौबो बुनो नागिरनायाव बिफाया खारनानैसो गदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे मानाव ब्रह्मनि मुङावहाय पुलिस केसबो दंखायोमोन, सिखाव खावनायनि होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा बेखौ हमनानै जोबथेसालियाव लांनाय जाबाय आरो बिमानि गोथै सहखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। आरोबाव जोंनि आसामावहाय मोनसे इनकाउन्टार, आसामनि सिलचर ओनसोलावहाय डाकाइतजों लोगो थानाय आरो गोबां सिखावनि थाखाय केस जाखानाय समेन आहमेदखौहाय पुलिसफोरा गावनानै जखम खालामदों आरो दा बेखौहाय सिलचर मेडिकेल फाहामसालियाव दैथायहरनानै फाहामथाय होगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। चाइनायाव 2 बोसोरनि उनाव कभिड-19नि जाहोनाव 2 बोसोर बन्द' जानानै थादोंमोन। चाइनायाव गासै फरायनाय थांनाय जोंनि भारतीय मानसिफोरखौहाय 8 मेनि सिगांनो गासै गुगोलाव फर्म फिलआप खालामनानै थांफिननायनि आरो गासै आद्रा थानाय कर्सफोरखौ फोजोबनानै लानो थाखाय भारतसिम मिथिहरनायखौ जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। चाइनायाव थांफिननानै गासैबो आद्रा थानाय कर्सफोरखौ फोजोबनानै लानो हासिगोन। बियो मोनसे आद्रा थानाय कर्स फरायसाफोरनि थाखाय मोनसे
गोजोनथाव खौरां होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। सिंगापुराव ड्राग्स इनफरमेशन एजेन्सि 42.72 ग्राम हेर'इनजों लोगोसे हमजानायखौ सिंगापुर कर्टआ फासिनि साजा फोसावनाय जाबाय। बिनि मुंखौहाय नगेन्द्रन धर्मासिंलंगन होननानै मिथिनो मोननाय जादों। 34 बोसोरनि जोंनि भारत हादोरनि होननानै सिनायथि मोननाय जादों। मख'नो गोनांदि सिंगापुराव आयेना ड्राग्सजों लोगोसे हमजानाय सुबुंखौ रावखौबो कनसिडारेसन होनाय गैया। फासि होथारनांगौखि फासि होथारनांगौ होननानै बिथांमोननि आयेनावहाय थि खालामनानै लानाय जादों होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दा जोंनि बे भारतनि सासे सुबुङा सिंगापुरावनो फासि होजानांसिगोन होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। गासै भारत बर्षआवनो खयला दिहुननाय प्रडाक्शना खम जालांबाय। बिनि जाहोनावनो दिनैहाय गोबां फेक्टरि आरो ट्रेन मेट्र' ट्रेनफोराव गोहोम गोग्लैबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दिल्ली सरकारा दिनैहाय सेन्ट्रेल सरकारनिसिम लाइजाम मोनसे लिरनानै खावलायहरदों। खयला थोयैनि जाहोनावनो मेट्र' रेल सालायनायावहाय उसुबिदा गोग्लैसिगोन होननानै बिथांमोनहा लाइजाम हरदों। दिल्लीनि गोबां फेक्टरिफ्रा बन्द' जासिगोन होननानै बिथांमोनहा लाइजाम हरदों होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दिल्लीनि उर्जा मन्त्रि सत्येन्द्र जैन बिथाङा फोरमायदों दि थाबैनो सेन्ट्रेल सरकारा बे खहाखौ सुफुङाब्ला दिल्ली सरकाराव गोबांथार गोहोम गोग्लैसिगोन होननानै बिथांमोननि फोसावनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। अन्नानै रादाबाव गोदानै फैदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।